जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो बर' कसारि ओनसोल गावारि खुंथाय बेखौ जोङो दाफुंनाया बारा गोबाव जायाखै बुंनो थाङोबा बोसोरसे बारबाय दा बेनि गेजेराव जोङो जोंनि गाहाय मावख'आव गोबां जिल्लाफोरनिफ्राय जोंनि मावथिफोर फैयो अफिसियेल जि मोनसे डिउटिफोर मावनो गोनां हाबाफारिफोर बेखौ मावफुंनो थाखाय फैयो बावहाय आलासि बा जोङो गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरखौ थाहोनाय बा जाहोनायनि खाबुफ्रा जोङो खालामना होनो हायाखैमोन दा मिजिंथियो दिनैनिफ्राय बे आंखालखौ जोङो सुफुंनो हासिगोन गोबाङानो बेखौ जोङो आंखालखौ मोनदांबोबाय थादोंमोन जे गंसे आलासि थाग्रा न' नांगौ आलासि न' नांगौ आरो बे आलासि न'खौ गाहाय मावख'आ जेरावहाय जोंनि सानजारि नोगोर सिमनाय जाबाय बर' कसारि ओनसोल गावारि खुंथायनि बे हिसाबै बावहाय जे गोनांथि दंथारो बे गोनांथिखौ बिथा खालामनानैनो जोंबो गंसे आलासि थाग्रा न' नांगौखौ सानबोबाय थादोंमोन बे सानबोनायनि गेजेरजों जोङो सासे जोंनिनो बर' सुबुं बिष्णु बर' होननाय बिथांनि बे हामोन बे न'मोन बेखौ जोङो बायनानै लाबाय आरो दिनै बेखौनो एसे फाहामफिननानै जोङो आलासि थाग्रा न' बेखौ महर होबाय बा दिनै जों बेखौ बेखेवबायबो बिनि थाखाय जोंनि गासै बर'नि माहारियारि आफादफोर जोंनि बर'नि रायजो राजा गासैबो बयनिसिमबो जोङो मान बावनाय बा गाहाम मोननायखौ जोङो जासिथारनांगोन मानोना बिथांमोननि बा जोंनि गासै बयनिबो खौसे नाजानायावनो दिनैनि बे जाफुंनायखौबो जोङो मोनसे होननानै बुंनो हायो आरो जों सानदों गंसे आलासि थाग्रा न' बे न'खौ न' हिसाबैनो लाखियालासेनो माने न'आनो बेखौ माबा मोनसे बिमुंबो होजायो नामा बेखौबो जों सावरायदों आरो बिमुं होनांगौआव जों बेखौनो सानदों बर' हारिनि रायजो जाबोनायाव लखिमपुर जिल्लानि बै समनि जेब्ला जों उन्दैमोन आरोखि बे समावहाय हाग्रा बंग्राजोंनो जोंनि जायगाफ्रा साग्लोबनायमोन दा लामा मोजां दोंसेबो गैयामोन हाथा हारमा अरन सौसि बे समाव हाबा मावबोनाय जोंनि बर'फोरनि रायजो जानाय लखिमपुर जिल्लानि बेनि मोजां गाज्रि थासारि हालोदफोरखौ फोरमायहरबाय थाग्रा सासे सुबुं जाय बुंनो थाङोबा समर ब्रह्म चौधुरि जोंनि बै समनि सासे राजखान्थिगिरि बर'नि बिथांनि दिहुननाय मोनसे खौरां बिलाइ दंमोन रादाब होननाय बे रादाब खौरां बिलाइयाव बिथाङा लिरबोदों फोसावबोदों बर'नि रायजो जाबोनायनि जोंनि लखिमपुर जिल्लानि बर'फोरनि हालाय हाफाय रायजो जाफैनायनि जे जारिमिनफोर बाथ्राफोर बेखौ बिथाङा फोसावोमोन बा बिथाङा लिरोमोन दा बिथां गेदेमा सोरगोआरि मथुर बसुमतारिनि नामावहाय बे आलासि थाग्रा न'खौ जोङो बिमुं होनानै जोङो लाखिनो नाजादों आरो बेखौ जोङो जोंनि गेजेराव रायलायनानै बेखौ मोगथां खालामहैगोन दिनैनो बेखौ एसे मिथिहोनाय जाबाय आरोखि बेथ' जोबोद मोजां बाथ्रा नंगौ जोङो थांनाय इं 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ जोङो बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै दैदेनदोंमोन बे गोरोबथाखौ बिनि उनाव जोङो NDP-नि मोनब्रै हान्जा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद गासै जोङो ज' जानानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथाखौ जों खालामदोंमोन नाथाय दासिम बुंनांगोन जोङो थांनाय समनि बाथ्राफोरखौ नैबे सैथो बाथ्राखौ रायखांफानांगोन जे कर'ना भाइरास COVID-19 दुलाराय बुहुमावनो बे साग्लोबसारदोंमोन आरो बेनि थाखाय लकडाउन जादोंमोन आरो जोङो ओंखारनो हायाखैमोन न' सिङाव थानांदोंमोन गोबां जोङो भुगिनांदों सादजारला मोननांदों ओंखायनो जोंनि गोरोबथा खालामनायनि एसे उनावनो बुंनो थाङोबा बोसोरनैया जोङो खामानि मावनो हायाखै बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा बावहाय जोंनि एकर्डनि बा गोरोबथानि जि दफाफोर मावफुंनाया बेयो लेहेम जादों जों बेखौ बुंनांगोन दा नाथाय समा मोजां जाबोबाय बेखायनो जोंनि माखासे थाबोनाय बा मावफुंजायै माखासे दफाफोर दङ जाय दफाफोरखौ लानानै जोङो बुंबायबो थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादा बुंदों NDP हान्जाफ्रा बुंदों एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया दासिम मावफुंजायाखै थाबै मावनांसिगौ बा मावफुंनांसिगौ बेखौ बुंबोबाय थानाय जादों दा बे हिसाबै दिनैहाय मैयानो थांदों जोंना थान्दैफ्रा मैयानो सहैजोबदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव दैदेननायाव NDP-नि हान्जाफोर आरो जों खौसेथि बर' सुबुंफोरा दा दिल्लीयाव दंहैयो दा मोनाबिलि बे बेलासिनि 4 बाजियाव बे रायलायनाया जागोन हम मिनिस्ट्रिनि नर्थ ब्लकआव जागोन बेयो दा जायखिजाया बे रायलायनाया मोनसे
आंहा फोथायनाय दं, मिजिं दङ जे मोनसे मोजां लामा ओंखारगोन, सुस्रांनाया जानानै फैगोन, बेखौ फोथायजायो। आरो बे जानांगौ, मानोना एकर्डआव जि मोनसे दफाफोर दङ आरो सरकारा, भारत सरकार आरो आसाम सरकार मावफुंनो जोंनो रादाब होनाय बा रादाय होनाय, बेबायदि मावफुंबा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा।